जाय गोहोआव थानानै बिगासे हा होलांनो हायाखै बे मानसिफ्रा दिनै गोहोआव गैयियाव हा होनायनि खोथा बुंदों। सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा होननाय बाथ्रा, बे बाथ्रा भावा जोबोद मोजाङै गोरोबो बिथांमोन। आरो बेथ' सासे गणतान्त्रिक माने पद्धतिखौ गणतान्त्रिक देशनि सिस्टेमखौ मोनथिग्रा सुबुंनि थाखाय बियो जोबोद मोनसे मुगैथाव, जोबोद मोनसे सोंखारिथाव बे बाथ्रा बियो। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा सासे दिनै MCLA, बिथाङा बोसोर मोनथाम टार्म बिथाङा सिफ जालांबाय। बिथाङा माबा बाथ्रा बुंनांगौ दङबा एसेमब्लिनि सिङाव बिथाङा बुंनांगौ, सिस्टेमाव फैनांगौ। डेम'क्रेटिक सिस्टेमखौ बिथाङा मोनथिया आरो बेनिखायनो दिनै बिथांनि MCLAयाथ' टार्मिनेट जानांगौ। मानोना मोनथाम एसेमब्लि कनसिकुवेन्टिभ मोनथाम एसेमब्लियाव जुदि एटेन्ड जाया टार्मिनेट जानांगौ बिथाङा। नाथाय दिनै 6 शिड्युल काउन्सिल हिसाबै जोंहा बेबायदि जोंहा आयेन गैथ'वा। बे आयेनाव दंनायमोनब्ला बियो दिनैहाय टार्मिनेट जानांगौ। बेनिखायनो रायजो राजाफ्रा दिनैहाय मोनथिनो बाखि गैला हाग्रामा महिलारिया जे नोङो अखा खोरोमनायाव हानो रोङा होननाय बायदि बाथ्रा, सैमा सोंनाया अरनो रोङा होननाय बायदि जे बाथ्रा दिनै बायजोआवसो सोंख्रावलाबाय थादों। बियो माबा बुंनांगौबा एसेमब्लिनि सिङाव बुंनांगौमोन, नाथाय एसेमब्लिनि सिङाव बिथाङा बुङाखै, सिस्टेमाव बिथाङा फैयाखै। दिनै जों नुदों प्राइम मिनिस्टार जानाया अपोजिसननि सिटआव जिरायो, चिफ मिनिस्टार जानाय तरुण गगৈ बिथाङा अपोजिसननि सिटआव जिरायनानै एसेमब्लि सिङाव खोथा बुंदों। दिनै BTCनि चिफ जानानै बिथाङा दिनैहाय एसेमब्लिनि सिङाव खोथा बुङाखै। बेनिखायनो बे अखा खोरोमनाया हानो रोङा, सैमा सोंनाया अरनो रोङा होननाय बायदि बाथ्रा आरो बिथांनि खोथाखौ दिनै रावबो फोथायलिया। मानोना गावो पार्सनेल सिकिउरिटिनि थाखाय बिथाङा दिनैहाय BJPआव हाबनो नागिरो, मालाबा बहाबा थांनो नागिरो। दा बेबायदियाव बिथांनि दोलोनि दिनै मोनफ्रोमबो ब्लकआव रोजा रोजा BPFनि सोद्रोमाफ्रा दिनैहाय UPPLआव हाबनायखौ जों नुदों आरो बेखौ नुनानै बिथांमोना गिखांदों। बिनिखायनो जायगा जायगा फैनानै नैबे लाइमुथि बायदि ओनसोलाव फैनानै हा होगोन होननानै बुंफैदों। बे बिराद मोनसे मिनिथाव बाथ्रा आरोखि, बियो मिनिथाव, हास्यकर होननानै बुंदों जायखौ, हास्यकर। जाय गोहोआव थानानै बिगासे हा होलांनो हायाखै बे मानसिफ्रा दिनै गोहोआव गैयियाव हा होनायनि खोथा बुंदों। बेखायनो आं बुंदों जे सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा होननाय बाथ्रा, बे बाथ्रा भावा जोबोद मोजाङै गोरोबो बिथांमोन। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।